guys, आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबावबाय। दा जों मा खालामनो, बोथोरा गरम ना एकदम बे मोनाबिलि समाव दा जों मोनसे गान खननानै नोंथांमोननि सिगाङाव जों दिन्थिहरनो सानबाय आरोना। माने जाबाबो जायाबाबो ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो ना, ओंखाम जानायबो सम जाथ'वाखै। दा बे मोनाबिलि समाव माने न'आवबो थानो हाया, मा एकदम गरम। बेखायनो दा आंजों लोगो दं सानै आरो खंग्रा दं, ओरै दामग्रा दं। दामग्राखौ आं दिन्थिथ'ला र', एसे लाजिदोंनो बे, दा बेखायनो दिन्थिथ'ला। दा लोगोफोर नायलांबाय थादो, जों माने जायाबाबो खननोसै, ओमफ्राय जादों जाया एसे बुंहरलायदो, जाहाथे जों मोजां भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो हायो। बेनो आरोना। दे खननायनायदो, ओरैनो बर' होदो, ओमफ्राय दा एसे एसामिसफोर माबाफोर एसे खननो ट्राइ खालामसै। मिथिबाय, सोलोंनाय नालाय बुंनाय ना, माने गान खननायनिबो माबा स्किल गैया नालाय, जों एसे सोलोंगासिनोसो। मा खनो दे दुखुनिखौ होग्रोदो दे, एसे बयबो नायनानै एसे माबा एसे जाग्रोथोंसै, इमसन जाग्रोथोंसै। दे दाया आंनि नङा सल'खौ जों एसे खननानै होगोनसै। खननो हाजोबगोन, ट्राइ खालामसै। दे होदो दामलाय नायदो। बावोलै लिरिक्सखौ। बावो, खालि बावनाय कमप्लिटखौनो जाया। आं लिरिक्सखौ मिथिजोबाना बेखौ। बावबाय थायोलै लोगोफोर, मा खालामनो।
बोगदो होनाब्रा माने हानायखौ खरा होलां माने आन्दायलाङो ना खरा गोरा खन नामा एसे हाय एसे हायो एसे सिदामरा जालानो बावो सुबिदा बावो जर गोमो जाया गिटारा दामबाय थाबा आखाइ माबायोना सायो बिदिया साजोबो ओरै बिदि Hindi lebar, pas. Aji itu ya selegan mane Bisi practice kora naik, mane. आज के लिए इतना ही था गाइस जिनता गाय बेनोमोन लोगोफोर सोरबाफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर नों बासो मिथिगोन ना जों गुड नाइट दिननि थाखाय गुड नाइट